para hoja sahar sawo sinara ting mata karen maya cerai rabu online tay kelas khaimani kelas khaimaya mobile beta recharge khaimaya bai aga karen ba বেসরকারি হিনি যে প্রাইভেট কোম্পানি তলাং মানি 24 ঘন্টা মধ্যে 6 ঘন্টা সে রেগুলার তঙ্গিয়া আপন গনি जों তুই হর বতি সাইমাইয়া cerai rabu online tay kelas khaimaya ओमफ्राय जों खायथ' दाबो बुरजों नगर खिनगर आन्दाराव गोलैयो ओमफ्राय गखाय ब्लक खुंखायबा लेफुवा राम कृष्ण पारा हयथ' कयेकजना मिलिलाय जों कक सालाय दंमाता नरक नि आसल प्रॉब्लम खता हम बाहाय नि आसल प्रॉब्लम को कारण करे 24 ঘন্টার মধ্যে 6 ঘন্টা পর্যন্ত রেগুলার তঙ্গিয়া ওখানে ফিউজ খাবো হনাই বিয়াং তাবো হনাই ওখানে কারেন্ট ডিপার্টমেন্ট প্রাইভেট কোম্পানি যে খাইনাই রক বড় ফিউজ দं বড় শর্ট दं বড় মাইয়া পারান পাবলিকनाव सोङो ओमफ्राय कारेन्ट डिपार्टमेन्ट फायै सामु प्राइभेट कोम्पानि हाबो एसेबां दाम लाब दं सिनिखाय दाम लाब दं मासा कारेन्ट मजिफाया कारेन्ट बिल थिग मत माइया ओंखाय जों थ' मासा कारेन्ट बिल फैखायसो थिग मत दिनानै बोसोर थाखाया ओंखाय जोंलाय पाब्लिक सरकारि हयथ' किजाले साइजो माना हिनजाव बायदि साइजो मामुंसो करे तुई हर तिसाय मालाया दाथ' नगर न ओंखाय cerai rabu online क्लास खायनानै कारेन्ट सिकरि ओंखाय मोबाइल चार्ज खायनो बाहायथ' online क्लास खायनोबा लकडाउन उङै स्कुल बन्द थांबाया आबन ताइथ' जिन प्रब्लेम खाय नरक दाबो तामो सानामुसुं सरकारनि हयते तामो कोनो कक जाना दमुसुं सरकार कक जाना मुसुं का हायसे जों जे कारेन्टनि दाबो बेगरं तमाने अबसुं तारतारि न सलबं माथि जावो तामनि हकाय दाबो लेखुंगान आन्दर सामु तांनाय र बर थिकै सामु तांजाम तामनि बागे सामु तांया हकाय जों नुगो कारेन्ट डिस्टार्ब मखांखाय जों से मा थाङो लाइनमेन हायके जों सामु मा खायो निया हरन जों बिबार मा थांगा सामु कारेन्ट डिस्टार्ब बुंगाय गाव जागा फिउज टिके हनि बर रमेश मालिया मिया हर मिया हर रमे आखाय जों से लाइनमेन हायके सामु मा खायसो ओंखाय ताम डिफरेंट दंबा जों से गामिनि बरक से लाइनमेन हायके सामु खायै मा दंखांखाय ओंखाय तिनि फुङाव गामिनि बरक न गाबाव गामिनि बरक न लाइनमेन नासिंलिया तामनिगे नासिंनाय बरक नखमान जरासे बारतर ताम ओंखाय फुङाव थ' दैदि सोनार नाव ओंखाय बरन नासि दं रुजुगिया जोंनो जे मानसा जोंनो मानथुमायन्थु जों कारेन्ट सल्भ खालायो जोंखौ दाबो गभर्नमेन्ट जों साननो मुसुङो जों आमथि खाय गामियाव जोंनि गामिनि किन गामि सिबिया गामामा गामि आमथि हाकि बेजारं कलाय दङ ओंखाय जों जे साननो मुसुङो हायथि तारि न अ प्रब्लेम न सल्भ खालामाखैसो दा बरक दादन जों जेफ्रु कारेन्ट जों गामियाव बेजारं दं ओंखाय जों लाइन डिपार्टमेन्ट जों कल खायखाय बरक दादन रेसपन्स खायदों नायफैदों नाखौ साननो मुसुंसै नं पारनि मुं तां ओमफ्राय आ गामिनि मुंखा रामकृष्ण ओमफ्राय ओमफ्राय बुजुं नगर बाखि नगर प्लायो ओमफ्राय आन्दार ब्लक में लेखुंगा कारेन्ट हके ताबो लेखुंगानि आन्दार लेखुंगा ब्लक नाम गनों पारवा ताबो कारेन्ट मत तंसा कारेन्ट ताबो करे ताम हके सका हम वाटी फाइके ताबो तिबासा कामी तो तै सानो नांगिया वाटी फाइके तो मो कारेन्ट अफ न वाटी करि फानसे डिस्टार्ब हो अबनता गामन बरक हेते से मेन को बरक वाटी फाइपुरु नाय वारक कलायो अब कलायो हनि नायो वाटी संगे बरक कोन नायो कबो किसे बरक एक्शन नाथु बरक तारा निखरे के सामो हमसो सिने जों साव हामबाय नरक न तिनि अमो हायके नरक